खौसेथिनि बाथ्राखौ बयबो बुंलायबाय थादों बिपिएफनिफ्रायबो बुंलायबाय थादों इउपिपिएलनिफ्रायबो बुंलायबाय थादोंमोन नाथाय बिनि गेजेराव खौसेथि जाहांहां समावनो हाग्रामा सारा मोननैसो बाथ्राखौ बेफ्रुसार होनायफोरबायदि बुंनाय जादों जियानो जाया मानो बेबो बुंखागोन मानो बुङा जानो दिनै खौसेथिनि बाथ्रा बुंबाय थानायावनो खौसेथिनि थाखाय नारा नाथा फरायसा आफाद बा ओरैहाय गुबुन गुबुन दल संगठनफोरा नाजालायबाय थानायनि गेजेराव इउपिपिएलनिफ्रायबो नाजालायबाय थानायावनो दिनै खौसेथिनि बाथ्रा बुङै बेसेबांबा सम गोबाव जालांबाय 15 आगस्टआवनो खौसेथिनि बाथ्रा फेसबुकआवहाय दिपेन बर' सारा हगारनाय जादोंमोन नाथाय दिपेन बर' सारमोना माखासे बाथ्रा खौसेथिनिखौ बाथ्राखौ लानानै खेंस्लायोब्लाबो उल्था उल्थियोब्लाबो सोरखौबा माबाबाबो सोंखारिलायनायखौ जों नुनो मोनाखैमोन नाथाय बिनि गेजेरावनो इउपिपिएलनिफ्राय नैबे जोंना डायनामिक लिडार रनजित बसुमतारी इएम बिथांनिफ्राय गोबां बाथ्रा ओंखारलायबाय थादों इउपिपिएलनिफ्रायनो माखासे सोंखारिलायलायबाय थानाय बाथ्राखौ नुलायबाय थादों नाथाय बेफोरबायदियाव खौसेथिया माब्लाबाबो जानो हाया आरो जानायबो नङा जागोनखौ जोंबो आसाबो खालामनो हायाखै जायोब्ला जों बर' रायजो राजानि थाखाय मोजां नाथाय इएम रनजित बसुमतारीनि गोबां बाथ्रा बुंनायावहाय गोबाङानो माने खौसेथि जानायखौ जों नुनो मोनाखै जों खौसेथिनि बाथ्रा बुङो जेब्ला केम्पेइनाव ओंखारो अब्लाना 17 बोसोरनि बायदि रोखोमनि बाथ्रा ओंखारलायनायखौ जों नुनो मोनो आरोखि नैबे इएमनो आरो सोरबा एमसिएलए फोरनिफ्रायबो आरो बे फिसा फिसौ ना बेफोरबायदि मानसिनिफ्राय गोबां बाथ्रा ओंखारलायबाय थायो बिपिएफनिफ्रायबो ओंखारदों बेफोरबायदि सोरबाया सोरखौबा सोंखारिलायनाय बिपिएफआ इउपिपिएलखौ सोंखारिनाय इउपिपिएलआ बिपिएफखौ सोंखारिलायनाय होनबा जों बेफोरबायदियाव खौसेथिखौ जों माब्लाबाबो जागोनखौ नुवाखै जिहेतु मैया माखासे खेंफोरथिखौ होनाय हाग्रामा सारनि ना बेखौ नायोब्ला जों खौसेथिया गोजाननि बाथ्रा गावबागाव दोलोखौ गोख्रों खालामलायलायनाय तो जों हाग्रामा सारनि माखासे बिबुंथि बुंनाय बेखौ खोनासंनानै लानि আজি আমাৰ কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্ট বিপিএফ দলৰ ট্ৰাইবেল কনফাৰেন্স ইয়াত বডি ফৰ্মেশ্যন কৰা হৈছে পুৰাণাটোই নতুন পুৰাণা বডিটোই আকৌ আপগ্ৰেড কৰি লৈছে ইহঁতে যেন খুব ভাল লাগিল 6টা ব্লক আছে কোকৰাঝাৰ জিলা হিচাপে 6টা ব্লকৰ পৰা যিখিনি মই ফিডবেক পাই আছো কাম চাম কৰাৰ ক্ষেত্ৰত খুব ভাল মুঠতে পজিটিভ কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ আণ্ডাৰত 6টা সমষ্টি আছে 6টা সমষ্টিৰ জিকাৰ সম্ভাৱনাটো বেছি সেইটো মই দেখিবলৈ পাইছোঁ আৰু মানুহসকলে যেনেকুৱা ইয়াত প্ৰেজেণ্ট হৈছে সেইটো চালে এনেই গম পায় যে কোকৰাঝাৰ জিলাত 6টা সমষ্টিটো 100% জিকিব খুব ভাল আৰু ইউপিপিএলৰ মানুহবিলাকে যিটো প্ৰচাৰ কৰি আছে মোৰ বিষয়লৈ সেইটোতো মই অপেনলি ক'লো যে আমাৰ মাজত এনেকুৱা আলোচনা হোৱাই নাই জাষ্ট আলোচনা হৈছে বিটিচিৰ পৰা বিপিএফ আৰু ইউপিপিএল লগ লাগি বিজেপি কেনেকৈ আউট কৰিব পাৰে সেইটো বিষয়লৈহে আলোচনা হৈছে তাৰমানে বিপিএফ ইউপিপিএল আগন্তুক বিটিচি নিৰ্বাচনত একেলগে কেনেকৈ মিলি পেলাই খেলিলে বিজেপিক আউট কৰিব পাৰে সেই বিষয়ে আলোচনা হৈ আছে কিন্তু কথা সেইটোৱে যে আলোচনা হৈছে হৈ থাকক আমাৰ ক'ব লগা একো নাই কিন্তু মোক যে প্ৰচাৰ কৰিছে অপপ্ৰচাৰ কৰিছে যে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে দিছপুৰতহে কেবিনেট মন্ত্ৰী হৈ পেলাই থাকিব আকৌ প্ৰমোদ বড়োহে চিফ হ'ব সেইকাৰণে আপোনালোকে বিপিএফ কৰি লাভ নাই এইফালে আমাৰ দলত আহক এইবিলাক কথা কিয় প্ৰচাৰ কৰিছে এইটোতো ঠিক হোৱা নাই এতিয়াহে আপোনাক চিফ পদত দিয়ে নাই এইবিলাক মোক চিফ লাগে নালাগে এইবিলাক আলোচনা নাই আমাৰ হ'ল কথাটো হ'ল ইউপিপিএল বিপিএফ কেনেকৈ মিলি পেলাই কাম কৰিব লাগে ইয়াৰ বিষয়লৈ আলোচনা হৈছে আৰু বিজেপিক ইয়াৰ পৰা আউট কৰিব লাগে ইউপিপিএলৰ এজেণ্ডাটো সেইটোকে এজেণ্ডা কৰি পেলাই আমাৰ লগত আলোচনা কৰিছে ইহঁতে তো আমিও এগ্ৰিচন যেহেতু ইহঁতে আলোচনা কৰিব বিচাৰিছে ময়ো যাব দিছোঁ মই যোৱা নাই আমাৰ দলৰ নেতাসকলক মই পঠাই দিছোঁ বাছ 2025 আমি যিটো দেখিবলৈ পাইছোঁ বিপিএফে আৰামত চৰকাৰ বনাব বিপিএফটো অকলে খেলিব
বিপিএফ অকলে খেলিব, কাৰো লগত এলায়েন্স নাই। আজি UPPL আলোচনা কৰি আছে, এইফালে কিবা এটা আলোচনা কৰিছে, এইফালে কিবা এটা প্ৰচাৰ কৰিব। এইটো কেনেকৈ বিশ্বাস কৰিম আমি? অন্ততঃ BPF ছিংগেলি খেলিব আৰু ছিংগেলি মেজৰিটি পাব BPF। এইখন মানে আমি এবছলিউট মেজৰিটি পামেই, অন্ততঃ এবছলিউট মেজৰিটি পাম। আমি 25টা তলত BPF দলে নাপায়। হৈ আছিল আলোচনা, ভালে ভালে চলি আছে, কিন্তু মাজত কিয় এইবিলাক প্ৰচাৰ কৰিছে সেইটোৱে আচৰিত কথা। সেইকাৰণে কৈছোঁ মই, আজি অপেনলি কৈছোঁ মই, যে UPPL চৰকাৰ এৰি পেলাই আহক, তেতিয়াহে মই বিশ্বাস কৰিম, তেতিয়াহে আমাৰ আলোচনাবিলাক কণ্টিনিউ হ'ব। নাই নাই, সেইটো চৰকাৰৰ প্ৰক্ৰিয়া, সেইটো ভালে ভালে চলিব। মুঠতে সেইটো যিহেতু সেইটো ডিপাৰ্টমেণ্টটো ট্ৰেন্সফাৰ BTC ডিপাৰ্টমেণ্ট, BTC বনাব, এইটো BTC বনাব লাগে মোৰ হিচাপত। সেইখিনি কথা দেই, থেংক ইউ। চিডলিত বাই ইলেকশ্যন হ'বলৈ গৈ আছে, আমি জিকিম, খেলিম আমি মুঠতে দেই। रामा सारनि माखासे बाथ्रा बुंनायखौ, सिदा बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोना नुखाबाय जानांगौ बा खोनाखाबाय। थेवबो आङो दिनैनि दिनाव खनसे नोंथांमोननो जायफ्रा खोनायाखैमोन, गामि ओनसोलाव थाग्राफ्रा, जायफ्रा आबाद हादानफोराव थाग्राफोर बिथांमोना नुवाखैमोन, बा आं दिनै रिपिट आरोबाव होफिननो गोनां जादों। बाथ्राया बेनो जे जा बुंदों सिदा बाथ्रा बुंदों। दिनै UPPL गावनि दोलोखौ गोख्रों गोरा खालामनो थाखायसो बिथांमोना खौसेथिनि बाथ्राखौ बुंफ्लाबाय थादों। दिनै खौसेथिनि नामावहाय फारसेजों खौसेथिनि नामाव मोजां बाथ्रा रायलायगोन, बिनि उनाव जेब्ला निउज पर्टेलफोर बा रिपर्टारफोरा जुदि खाथियाव केमेरा जाननानै होयो, अब्लाना बै उल्था हान्जानि बेरेखा बाथ्रा बुंनायखौसो जों रासिन नुनो मोनो। नाथाय दिनैहाय UPPL जोंआनो होन बा जियानो जाया मानो, UPPL जों जायफ्रा खौसेथियैनो सरकार दादों, दिनै जाय सरकारजों थाफानानै एलायन्सआव थाफानानै बिथांमोना खामानि मावदों, बिथांमोनाबो दिनै UPPL दोलोनि जिखिनि खामानि मावनाय, जिखिनि डेभेलपमेन्ट खालामनायनि बिथिङावहाय नायनो थाङोब्ला UPPL हान्जाया दिनैहाय प्रमद बर' सरकारा खालामनो हायाखै होननानै जोंबो खोनायो। जोंबो मिथिगौ दिनै UPPL हान्जाखौ बिथांमोना जायजों एलायन्सआव थाफानाय बिथांमोननि दैदेनगिरिनिफ्रायनो जों खोनानो मोनो। आरो बिथांमोनाबो नेक्स्ट बारावहाय बिथांमोनजों जे एलायन्स जानानै जों माबा मोनसे बर' हारिनि थाखाय डेभेलपमेन्ट खामानि मावनो हागोन, बै सुबुंफ्राबो, बे हान्जायाबो दिनै बिखौ फोरमायो। थ' NDPनि बाथ्रायावनोथ' बुङो दिनैहाय जायजों एलायन्स जाफानानै बिथांमोना खामानि मावफादों, बिथांमोननि दैदेनगिरिफ्रानो बुङो दिनै 4 बोसोरावहाय NDPनि केडारफोर, सोद्रोमाफोरखौ सासेखौबो डेभेलप जानायखौ जों नुनो मोनाखै होननानै बाथ्रायाव फोरमायदों। जों बेफोर बाथ्राखौ सोर बुंदों बेखौ बुंनो थाङोब्ला दिनै बे प्रमद बर'नि दैदेनगिरिफ्रा, प्रमद बर'जों लोगोसे जायफोर थाफानाय दैदेनगिरिफोर, बिथांमोना दुखु मोनगोन। बा आरो फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो मोनथिबोदों दिनै UPPLआ जे दिनै डेभेलपमेन्टखौ जे खालामनो हायाखै, मोननैसो जे कलेज बा माबा मोनसे बेफोरखौ दिखोनो हायाखै, बेखौ दिनैहाय फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्राबो मोनथिनानै दं। जायनि जाहोनाव दिनैहाय दिपेन बर' सारा खौसेथिनि बाथ्राखौ 15 आगस्टआवहाय लिरनानै गावनि फेसबुकआव हगारनो गोनां जादों। दिपेन बर' साराबो मोनथिगौ UPPL प्रमद बर'आ दिनैनि दिनाव डेभेलपमेन्टखौ खालामनो हायाखै। आरो फरायसा आफादनि जायफोर आन्सलिकआव थाग्राफोर, अफिसफोराव थाग्राफोर, बिथांमोनखौ डेभेलपमेन्ट खालामना होनो हायाखै। आरो स्कुलनि प्रभिन्सियेलाइज जानायनि बाथ्रा, बेफोरखौबो खालामजोबनो हायाखै। दिनै गोबां प्रभिन्सियेलाइज जाबावनांगौ दङमोन, गोबां बर' मिडियाम स्कुलानो दिनैहाय बायनो हमदों। बेफोरबायदि स्कुलावबो दिनैहाय डेभेलपमेन्ट खालामनो हायाखै। बिनि खारनावनो दिनै दिपेन बर' सारा खौसेथिनि बाथ्राखौ, आरो बै समाव जेसेबां 15 बोसोरनि सिगाङाव 15 बोसोरावहाय जेरैबायदि डेभेलपमेन्ट जादोंमोन, बेफोरबायदि मेगनाव रोखा नुबोदों। आरो 4 बोसोराव जेरैबायदि जानांगौमोन बेखौ नुवाखै। ओंखायनो नैबे जोंनि फरायसा आफादनि दैदेनगिरि दिपेन बर' सारा बे खौसेथिनि बाथ्राखौ बुंनो गोनां बाध्यता जादों। जिहेतु बिसोरो बर'नि बेकबन, सिनस्रि होननानै बुङो गोबां दैदेनगिरिफ्रा, आरो सिनस्रि बायदियाबो
ओंखायनो बिसोरो दिनैनि गेजेरनि जानानै माखासे बाथ्राखौ बुंनो गोनां जादों। रन्जित बसुमतारीनि बाथ्राखौ रायजो राजायाथ' खोनासंनोनो बायो, जोंसो उफाय गैया खोनासंथाबबाय थायो। खारन बिनिफ्राय मा बाथ्रा गयो जों बेखौ नेथाबबाय थायो। खारन जों बिनि बाथ्रा बुंनाय मानाय बिनि दैदेननायखौ मोजां मोनाना, ओंखायनो जों खोनासंथाबो। थ' लोगोफोर गोलाव बाथ्रा बुंबाय, गोलाव खोथा बुंबाय, बावहाय जुदि सोरनिबा देहायाव बा दैदेनगिरिनियाव जुदि एसे नांहैदोंब्ला बिथांमोनाव क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय। थ' लोगोफोर आं बाथ्रा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।